guys, welcome back to my Hello everyone, welcome back to my YouTube channel Susita Vlog-आव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनायाव थाबाय लोगोफोर दिनै guys happy Sunday माने दिनै माने Sunday नालाय ओरैनो जों ट्रेनारियाव बेरायनो फैदों आरोना लोगोफोरजों लोगोफोरा माखासे सिगां थांबाय जेबो बुंथ'ला नोंथांमोना नायदो आरोना ओरैबायदि मोजां जाना दं माने मा बुंनो बार खोलो खोलो बारनायजों ओरै खनसे देखायहरनि guys, नै नायदो फैबाय थादो नोंथांमोना जेबो बुंथ'ला आङो नायबोबायल' थादो आरोना नै एकदम माने नै सानैया ओरैबायदि बरिया माने दंला आरो ओमफ्राय नै आंना लोगोफोरा माखासे सिगाङाव दं आरोना ट्रेनाव फैनो जाबाय सिख्लाफोरा समायना समायना उसा नायहरफ्रा हायो बाल नै मबाइलाव बारा मोजां नुवाखैबाबो ओमफ्राय एकदम माने रियेलाव जि मोजां नुदों नै रोजा दै नायदो आरो उषा अखासो हाबाय नै अखा हानानै गासै बस्थाबो गासिजोब्बाय नायदो बेरायनो फैग्रालै नोंसोरो गाइस नै दायो माला बासो अखा हाखांनायनि उनाव आरो फैफिननाय नायगोन स्टेसन मोनथारसिगोन दिनै गरमनि स्टेसननिफ्राय नै मा जाखोना माथो ट्रेन दङ नै बेलेगाव फैथारसिगोन खारनाय 1 मिटारसे खारनाय नङा 1 मिटार नै गगामुग स्टेशन फाइनालि मोनफैबाय आरोना जोङो ओइ नै इसोर फटक साफायबाय दं माबा तिरंगा होलायना अबाव बेयाव गाखोगोन र' ट्रेन थांगोनसोलाय ओइ नैयाव साफाय मारनांगौमोनहाय जोङो दायो मोनफैबाय आरोना अभारब्रिजआ बेनो जोंना फैथारसिगोन अभारब्रिज ना मा होनोमोनलाय मा आं मिथिला अभारब्रिज होनो आं बेखौ नोंगौ खोमा दां अभारब्रिजआनो होनो बेयाव लिरनाय दं खोमा दिनै बिराद मानसि जादों नै दा जोंहा सासेया बेयाव थांसिगोन टिकेट नाम्बार मोनथ'वाखै नामा हाबैदो दे फैबाय दायो Pasang lagi kita sih.
थांबाय गाइस दायो ट्रेना थांबाय आरोना क्रसिं जायो ओइजा 2 नाम्बार प्लेटआव फैगोन गाखोगौमोन आं थांगौमोन आरो गासिबो थांजोब्बाय फैद' ओइ नै साथाम माथाम थांदों जों इजों थाबायबोदोंमोन समायना गोथां ओरैजाय स्टेसन ओरै थांबाय जुनाय गाहायाव नायबा खर' गिदिंलायदों आंना बेरायनानै अभार ब्रिज गासिबो माबाखाजोबबाय आरो ना ओरैसै जायो जोङो थांनोसै मोनासिगोनबो नालाय दायो माने सालायनायाव खालामनांगौ आरो ना लाखिदों नै सासेया दायो थांफिननोसै आरोना थांफिननोसै दायो बे लामाजोंनो फैदोंमोन बे लामाजोंनो थांफिननोसै आरो ओरैजा बन्दे मातारम ini sayang nih bapak sebenarnya oh iya